हेलो लोगोफोर गिबियावनो बयखौबो स्कुलास टिउसन सेन्टार टिउसनावहाय बरायग्रोनाय जाबाय जों बेयावहाय बे भिडिअआवहाय मा होनो मेथ्सनि सोमोन्दै सावरायगोन जोङो सिम्प्लिफिकेशन बे सिम्प्लिफिकेशन चैप्टारनि सोमोन्दै सावरायगोन बेयो माने फ्राय गासिबो कम्पिटिटिभ एग्जामावनो माने सिम्प्लिफिकेशनाहाय मोनसे मोननै बेबायदि थाखाथारो ना बेयावहाय माने गोनांथार चैप्टार आरो ना माने एसएससी जिनाखि जीडी बेयावथ' मोननैयाहाय फैखाथारो आरो बेयावहाय जोङो बे सिम्प्लिफिकेशन जिनाखि जोङो बे सिम्प्लिफिकेशन सावरायगोन ना बे सिम्प्लिफिकेशननि जोङो बे सिम्प्लिफिकेशन ना बेयावहाय जोङो सिम्प्लिफिकेशनखौ सावरायगोन आरो बे गासै कुइसनानो एसएससी नि जिनाखि जीडी सिगांनि एग्जामफोरावहाय फैखांनाय बेफोर कुइसनखौ लानाय जादों माने बेबायदि टाइपनि कुइसनानो माने जिनाखि एसएससी नि जीडी बा गुबुन गुबुन कम्पिटिटिभ एग्जाम बेफोरावहाय सिम्प्लिफिकेशननिफ्राय बेबायदि फैयो आरोना नोंसोराहाय बेखौहाय भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबायना जाहाथे बुजि मोनो फार्स्ट कुइसनावनो जोंनियाव दङ मा होनो बेयावहाय फाइन्ड द भेलु अफ मा होनो 52 माइनास 4 अफ 17 माइनास 12 प्लास 4 into 7 बेनिफ्राय बेयावहाय दङ ब्रेकेट बेनिफ्राय राननाय ना डिवाइड 30 डिवाइड 15 into 5 जोङो माखौ बानायग्रोनांगौ बेबायदि नुयोब्ला जों ना सिम्प्लिफिकेशनावहाय जोङो माखौ बानायग्रोनांगौ जोङो बडमास होननाय बयबो मिथिखायो ना बडमास ना बडमास जोङो बे बडमासखौ जोङो मिथिनानै लाग्रोनांगोन जोंना भि बडमासबो जोङो मोननो हागोन जे बियाव जोङो बार ना बे बियावहाय जोङो मा जागोन जोंनाहाय बारसिन माने हमना लाबाय 8 प्लस 3 बेबायदि गोजौआवहाय बेबायदि सिन थायोब्ला जोङो बेखौ सिगांबो जोङो बार थायोबा जोङो बारखौहाय जोङो मावफुंग्रोनांगोन आरोना जिहेतु बार बियावहाय जोंना ब्रेकेट थायोब्ला जोङो जेरैहाय फार्स्ट ब्रेकेट ना सेकेन्ड ब्रेकेट थार्ड ब्रेकेट बेबायदि जोङो मोनफा मोनफा जोङो मावफुंलांनांगोन जे जोङो फार्स्ट माखौ बार थायोब्ला जों बार गोनांखौ जों मावफुंनांग्रोगोन बेनिफ्राय ब्रेकेट थायोबा जोङो ब्रेकेटनि सिंनिखौ मावना लाग्रोनांगोन बेनिफ्राय अ मानि अफखौ जोङो अफ थायोबा अफखौ बिनि उनावहाय डि मानि डिभिजन राननाय बिनि उनावहाय एम मानि माल्टिप्लिकेशन सानजाब ए मानि दाजाब एस मानि दानख' बेयावहाय जोङो मा खालामग्रोनांगोन राननाय थायोबा जोङो राननायखौ बानायग्रोनांगोन अफ थायोबा अफखौ बानायग्रोनांगोन ना बेनिफ्राय सानजाब थायोबा जोङो सानजाबखौ बानायग्रोनांगोन बेनिफ्राय दाजाब आरो दानख'आहाय जायखिजाया मोननैयावहाय जों मोनसेखौ बानायबानो जागोन आरो ना बेवहाय होमबा जों बेखौहाय गोसोआव लाबानो जाबाय ना बे बडमासखौ जोङो गोसोआव लाबानो जाबाय दानियाहाय बेवहाय जोंहा 52 जोङो बेवहाय जोङो बेखौ दानख'ना लाग्रोना दे मानो जोंहा बेवहाय जोंना मा दङ बडमासावहाय ना बडमास बेवहाय जोंना अखौ जोङो अआ आगोल दंना बेखायनो जोंना बे माइनास एसआसो माइनास ना बेनिख्रुइ जोंहा आगोल जों माखौ बानायग्रोनांगोन जों अफ गोनांखौ जों बानायग्रोनांगोन बेनिफ्राय जोंहा अफनि सिगां मा दङ ब्रेकेट जोङो ब्रेकेटनिखौ बानायना लाग्रोनांगोन बे ब्रेकेटनि सिंनिखौ जोङो बानायना लाग्रोनो हायो जों ना होमबा बेखौ बानायबा बेसेबां मोनगोन जोङो दानख'योबा बेसेबां मोनगोन जोङो 5 मोनगोन 17 निफ्राय 12 बानायबा 5 मोनगोन जोंना बेनिफ्राय जोंहा हायावहाय नैबे दाजाब दंखायो ना बियो नैबे जुदा जाना दंखायो दाजाबा बेखौ जुदा खालामखाबाय अब्ला जों बेखौ सानजाबखौ जोङो बानायना लाग्रोनो हाखायो बेखौ बे सानजाबा बेसेबां मोनगोन जोङो 28 मोनगोन जोङो ना 28 मोनगोन दानिया जोङो मा खालामग्रोनांगौ बेवहाय नाय सानजाब आरो राननाय बिसोर मोननैयावहाय मा माल्टिप्लिकेशन आरो डिभिजन मोननैयावहाय माया फैग्रोयो राननाया आगोल फैग्रोयो उनावहाय सानजाब होमबा जों फार्स्ट जों माखौ खालामनांगोन जोङो रानग्रोनांगोन जोङो जे जोङो 15 जों जोङो 30 खौ रानना लाग्रोनांगोन जों ना 15 खौ जोङो 30 जों रानना लायोबा बेसेबां मोनगोन जोङो 2 ना 2 मोनबाय जों बिनि उनावहायसो जों मा खालामगोन जोङो बिनि उनावहाय जोङो 5 जों सानजाबगोन जोङो ना होमबा जों बेखौहाय मा मोनबाय जोङो बेयावहाय 52 माइनास 4 अफ बेसेबां जाखो जों बेसेबां मोनखो जोङो 5 मोनबाय जों ना 5 प्लास 28 ना बे मोनसे ब्रेकेटनि सिङावहाय बे ब्रेकेटखौ जोंसोर बोखारना लाग्रोथ'नाङा ना जाहाथे मा होनो बेखौहाय गोरोन्थि जायाना बेनिफ्राय राननाय जों मा मोनखो ब्रेकेटावहाय जोङो 2 जों 5 जों थोंजोङै सानजाबखानो हायो उनावहाय जों बिदि स्पिड बानायलांगोन ना होमबा जों बेयावहाय 15 जों जोङो 30 राननानै मोनदोङो बेयाव मोनबाय जोङो 5 ना बा जोङो खनसेनो थोंजोङै सानजाबना लाखाबाबो जाबाय सानजाबना लायोबा बेसेबां मोनगोन जोङोहाय बेखौ सानजाबना लाग्रोखानोसै ना खनसेनो 2 मोनबाय 2 जों 5 सानजाबाय बियो 10 दाना जोङो नैबेयावहाय माखौ बानायना नांग्रोगोन जोङो अफ मानि मा जायो जोंहा सानजाब मिथिबाय अफ मानि जोंहा मा जायो जोङो सानजाब होमबा जों मा खालामनांगोन जोङो 52 दानख' 4 जों 5 सानजाब बेसेबां जायो 20 जोङो नैखौहाय थोंजोङै बानायना लाग्रोखादो
जाहाथे थाब जायो ना जेसेनो थाब जायो जों बेखौसो नायनांगोन आरोना जेसेनो स्पिड हायो बेखौसो नायनांगोन जोङो जेरैहाय बानायोबा जोंहा थाब जागोन जोंनियावहाय 52 आबो प्लास 28 आबो प्लास होमबा जों दाजाबना लाग्रोखादो जों बेसेबां मोनगोन जोङो 80 मोनगोन जों ना माने बेयावहाय 2 जों 8 जों माने बेयावहाय 50 आरो बेखौ हमबाय जोङो 20 70 आरो 8 जों 2 जों 10 80 ना माइनास जागोन बेयो 20 राननाय 10 दानखौ बेसेबां जागोन बेयो 60 राननाय 10 10 जों जोङो 60 खौ रानबा बेसेबां मोनगोन जोङो 6 होमबा एन्सारा मा जागोन जोंनाहाय अपसन नाम्बार 2 आहाय 6 आ जागोन जोंनियाहाय ना नेक्स्टआव दङ फाइन्ड द भेलु अफ 5 डिभाइड ब्रेकेटावहाय 6 of 2 प्लास 3 into 7 डिभाइड बेनिफ्राय 5 of 3 जों मिथिखायो जोङो सिगां जोङो ब्रेकेटनि सिंनिखौ बानायना लाग्रोनांगौ जोंना आरो अफ थायोबा अफखौ जोङो बानायना लाग्रोनांगौ जाहा बेयाव अफ गोनां मोनसे दं आरो बेवहाय ब्रेकेटनि सिङावनो अफबो दंबावखायो जोंहा ना होमबा जों बेखौहाय बानायना लाग्रोनांगोन जोङो होमबा बेखौ सानजाबो बेसेबां जागोन जोंनाहाय 12 जागोन जों बेखौ सानजाबना लाग्रोनो हाया मानो होनबा जोंहा बेवहाय राननाय दङ ना जों बेखौ सानजाबना लाग्रोनाय लोगो लोगो जोंना गोरोन्थि जागोन फिननाया हा जों बेखौ सानजाबना लाग्रोनो हाया जोंहा नैबेखौ जोङो बानायना लाग्रोनांगोन जोङो ना जोंहा नैबेखौ मावफुंना लाग्रोनांगोन बेखौ जों 12 मोननो हाखायो मानो होनबा दाजाबाहाय जुदा खालामना दोनखाबाय बेखौहाय ना दानियावहाय जोङो 5 जों 3 सानजाबा बेसेबां जागोन बियो 15 जागोन जोंहाहाय ना होमबा 15 जों जोङो 7 खौ रानगोन 15 जों जोङो मा खालामनांगौ होनदोङो 7 खौ राननांगोन जोंना होमबा जोंना मा जागोन बियो 5 राननाय ना 5 राननाय मा जाबाय बियोहाय ब्रेकेटनि सिङाव 12 प्लास 3 इनटु मा जाबाय बेवहाय 7 खौ माया रानगोन 15 रानगोन बेजों बेखौ रानबा बेसेबां मोनगोन जोङो 5 मोनगोन जों ना जों थोंजों बेखौ राननो हाखायोमोन होमबाबो जों बिदि बानायबाय जोङो ना होमबा 5 राननाय मा जाबाय जोंनायावहाय 12 आरो मा जाना दङ ओरैबायदि जाबाय बियो 12 प्लास मा जाना दङ 7/5 बेबायदि जाना दंना जिहेथु जोंहा मोनसेयाल' बोखाव खोन्दोआव दं होमबा जोंना दुवासे माया जायो बोखाव खोन्दोआव गाहायाव जाय दङ बेनो दुवासा जायो होमबा जोंनियावहाय मा जागोन 5 जों 12 सानजाबा बेसेबां जायो 60 जों 7 सानजाबा बेसेबां जागोन 67 ना होमबा 67 मोनबाय ना होमबा जों थोंजोङै मावफुंनानै जोङो बेखौ मोनबाय जोङो ना होमबा बेवहाय राननाय दङ राननायखौ जों मा खालामनो हायो जोङो सानजाब खालामनो हायो जोङो सोलायनो हायो ना गोजौआवबा थांगोन गाहायावहाय 67आ फैगोन राननायसिनखौ जों सानजाब खालामबा गाहायनिया गोजौ थांगोन गोजौनिया गाहायाव फैगोन होमबा 25 गाहायाव मा जागोन 67 होमबा 67 बाहागोनि 25 3 आखाइ जागोन बियो ना बेनिफ्राय नेक्स्टआव दङ जोंना 3 नम्बर कुइसना व्हाट इज 12% of 4% of 7% of 2 into 10 24 6 जे पार्सेन्ट जोङो अफ मानिथ' जों मिथिखाबाय सानजाब होननानै ना होमबा 12/100 लानो हायो जोङो बेनिफ्राय 4/100 लानो हायो जोङो 7/100 लानो हायो जोङो इनटु 2 into 10 24 6 10 24 6 माने बेवहाय 0आ मोनद'था होनाय जादों बा 0 मोनद' ना बेवहाय 0 गाहायनियावहाय मोननै दङ बेयावबो मोननै ना गासै मोननै मोनब्रैजों मोनद' गासै गाहायावबो बेसेबां जागोन 0आवहाय 10 24 6 जागोन होनबा जों 10 24 6 जों 10 24 6 जोङो दाननो हायो जों ना मानो बेवहाय गोजौआवहाय नाय लाथिख'आ द'था दंना द'थाजों जोङो द'थाखौ दानजोबनो हायो जोंना होमबा बेसेबां जागोन जोंनाहाय बेखौ दानोब्ला गाहायावहाय मा थागोन जोंनाहाय 12 जों 48 आरो 14 ना बेसेबां जागोन सानजाबा 32 2 जों सानजाबलायनांला मानो होनबा बेवहाय 2 गोनाङा मुंसेयाव मोनसेल'सो दंना गैया ना 8 4 सानजाबा 32 जाखाबाय बेजों होनबा 2 जाखाबाय मुंसेयाव जेनेबा जों मिथिखाबाय 672 जागोन होननानै ना बेबायदि जोङो माने गासिबावबो जोङो सानजाबजोबलायनो नाङा जों ना जे बबेयो जोंहा नैयावहाय अपसनाव नुयोब्ला जोंहा 2 दंखायो नालाय ना होमबा जोंहा 2 गोनाङाथ' मोनसेल'खासो जों सानजाबलायनांला होमबा जों मिथिबाय 672 बिनि फिननाया ना दाना नेक्स्टआव दङ मा दङ फाइन्ड द भेलु अफ 45 minus 3 into ब्रेकेटावहाय 4 of 6 plus 12 divide 3 into 6 minus 4 into 5 ना बेनिफ्राय ब्रेकेट प्लास 6 होमबा जों बेखौ अफखौ बानायना लाग्रोनांगोन जोंना अफखौ जोङो बानायब्ला बेसेबां जागोन जोङो 24 आरो बेवहाय जोङो रानोब्ला बेसेबां मोनगोन जों बेवहाय 4 ना 24 बेनिफ्राय 4 बेखौहाय जों सानजाबा बेसेबां जागोन जोंनाहाय 20 आरो बेवहाय जोंना दानख'आखौ जुदा खालामखादों जोङो दानख'आ जिहेतु 45खौ जुदा खालामदों होमबा जोङो 45 जों 6 जों जोङो 45 दाजाब 2 आबो दाजाब जों खनसेनो दाजाबना लाखानो हायो जोङो 52 खालामना लानो हायो दानख' 3 बेयो 24 ना 24 आरो बेयाव बेसेबां मोनदोंमोन जोङो 4 24 जों 4 जों सानजाबा बेसेबां जायो सरि 24 जों 6 जों सानजाबा इयो 24 जागोन बेयो ना 24 होमबा बेबो बेसेबां जागोन बियो 20खौहाय ओरै बानायथारनोसै दा ना बेवहाय मोजां नांलासै ना बेफोरो बेवहाय मा जाबाय 45 जों जोङो
द'खौ दाजाबबायना 51 दानख' 3 सानजाब मा जागोन 24 दाजाब मा जाखाबाय जिहेतु जों ओरैबायदि गुसुङैबो बानायना लाखायो बेखौ जोङो 24 मोनबाय ना होमबा 20 होमबा 4 मोनखाबाय जोङो 4 आरो 24 28 जागोन बेयो जों मिथिखाबाय बेखौ ना अब्लाबो जों बेखौहाय एसे गोलावै बानायलांबावनोसै होमबा 4 जों 6 सानजाब बेसेबां जागोन बियो 6 सानजाब 4 24 जागोन बियो दानख' 20 ना बे थाबाय जोङो गुसुङै थोंजोङैबो बानायखानो हाबायमोन जोङो 52 बेखौ दानख'ना लाग्रोना दे मानो जोंहा बेयाव सानजाबसिन दंना जों सानजाबखौसो बानायनानै लाग्रोनांगोन बेखायनो जोङो दानख'खौ बानायनानै लाग्रोनो नाङा हो दानख' 3 बेयावहाय 24 निफ्राय 2 थांबा बेसेबां जागोन जों सरि 24 निफ्राय 20 दानखौ नांगौ 4 जों 24 जों बेसेबां जागोन जोंहाय 28 ना होमबा 28 सानजाब खालामबाय जोङो 51 दानख' ओरैजाय 6 7 8 ना 4 2 84 निफ्राय जोंहा थांबा 3 33 दानख' देरसिना दानख' नालाय बेखायनो सिना जागोन दानख' 33 जागोन बेना होमबा जों थोंजोङैबो बानायखानो हायोमोन जोंना ओरैबायदि बानायखानो हायोमोन जोङो जे बेयावहाय जों मिथिबाय जे 45 जों 6 जों 51 ना दानख' 3 थाखाबाय जोङो बा इजों सानजाबा 24 जाखाबायना इजोंखौ रानोब्ला बेसेबां मोनगोन जोङो 4 जों 6 जों 24 आरो 24 निफ्राय मा खालामबाय जोङो 20 माइनास खालामबा 4 जों 24 जों दाजाबा 28 ना 28 जाबाय जोंनाहाय मा थोंजोङै बेबायदि डाइरेक्टहाय थोंजोङै बानायनो हायो जोंना 51 दानखौ बेसेबां जागोन बेवहाय ओरैजाय 6 7 8 80 84 ना 84 निफ्राय बेसेबां जागोन बेयो दानख' 33 जागौमोन बेयो ना फिननायाहाय जोंनिया 3 आहाय दाना नेक्स्ट दङ व्हाट इज द भेलु अफ 7 1/4 प्लस 6 प्लस 5 माइनास 8 डिभाइड 4 ना बा जोंनियावहाय नाय जे जों ब्रेकेटनि सिंनिखौ बानायना लाग्रोखानांगौ जोंना बा जों बेखौ मावफुंना लाग्रोनांगोन होमबा जोङो 4 जों 8 खौ रानबा बेसेबां मोनगोन जों 2 5 जों 2 खौ दानख'बा बेसेबां मोनगोन 3 3 निफ्राय जोङो 2 दानख'बा बेसेबां मोनगोन जोङो सरि 3 निफ्राय 7 दानख'बा 2 मोनगोन जोंना 2 जों 6 दाजाबा बेसेबां जागोन जोंनाहाय 8 होमबा मा जागोन 7 बेखौ मा लिरनो हायो जोङो 7 गथा 4 बाहागोनि सेखौ 7 जों 4 जों सानजाबगोन जोङो ओमफ्राय 7 जों दाजाबगोन जोंना 28 29 जागोन 29 दाजाब बेसेबां जागोन बेवहाय 8 ना बेसेबां जागोन बेवहाय 4 29 दाजाब मा जाबाय 4 जों 8 जों 32 होमबा बेसेबां जागोन बेवहाय 1 5 61 ना 61 बाहागोनि 4 अपसन नाम्बार 1 जागौमोन बेना अपसन नाम्बार 1 जे माबोरै बानायदों होनदों बेवहाय जे सिगां जोङो बेखौ मा खालामनो हायो जोङो 4 जों 7 सानजाबनानै 7 दाजाबनांगौ जोंना बा 29 4 दाजाब 6 दाजाब जे जोङो 5 दानख' 4 जों 8 खौ रानबा बेसेबां मोनगोन जोङो 2 बे दानख' 1 ना होमबा 29 4 दाजाब 6 दाजाब 3 निफ्राय सरि 5 निफ्राय 2 दानख'बा 5 निफ्राय 2 दानख'बा 3 दानख' 1 जाबाय बेना होमबा बेसेबां मोनगोन जोङोहाय बेवहाय 29 4 दाजाब 3 निफ्राय 1 दानख'बा 2 जों मा होनो 6 जों 8 ना होमबा दानि बायदि बानायबानो जाबाय बेना होमबा बेयो अपसन नाम्बार 1 आहाय ओमफ्राय व्हाट इज द भेलु अफ 5/2 of 5 divide 4 minus 2 of 1/7 divide 1/7 जोंहा माखौ बानायग्रोनांगौ जोङो अफखौ बानायग्रोनांगौ जोंना होमबा अफखौ बानायग्रोनांगौ लोगो जोङो बेहाय बेखौ खनसे लिरनोसै 5/2 of 5 divide 4 नैबे जोङो राननायखौ बानायग्रोनाङा जोंना ना जिहेथु जोंहा माखौ बानायग्रोनांगौ अफखौसो जोङो बानायग्रोनांगौ जोङो होमबा 1/7 बेखौ अफ मानि सानजाब जोंना गोजौजों गोजौ सानजाबगोन 25 5 जों सानजाबा 25 गाहायावहाय 2 राननाय 4 दानख' जोंहा अफखौ बानायग्रोनांगौ 2 जों 1 सानजाबबा मा जागोन 2 1 जों थोंजोङै दाना राननायखौ मा खालामनो हायो जोङो सानजाब खालामनो हागोन बेवहाय 7 ना उल्थायगोन बेखौ रानबाय जोङो ना होमबा दाना बेखौबो जोङो राननायखौ जों मा खालामनो हायो जोङो सानजाब खालामनो हायो सानजाब जेब्ला जों सानजाब खालामगोन 4 गाहायाव फैगोन ना जों जेब्ला बेखौ सानजाब खालामबाय गाहायावहाय मा जागोन 4 फैगोन सोलायगोन नालाय ना बेवहाय 25 बे मा जागोन बेयो 8 जाबाय -2 बेसेबां जागोन बियो 8 25 - 16 बेसेबां जागोन बेवहाय 9/8 अपसन नाम्बार 4 आहाय 9/8 आहाय एन्सार आहाय ना नेक्स्टआव दङ नैयावहाय दङ बेखौबो जोङो बेबायदि बानायग्रोबावो ना 5 जों 6 सानजाबना 1 दाजाबदो होमबा 31/5 × 5/6 जों बेखौ सानजाबग्रोनाङा मानो होनबा बेवहाय जोंहा अफ दङ जोङो अफखौसो जोङो मावफुंनानै लाग्रोनांगोन जोंना अफ गोनांखौसो मावफुंनानै लाग्रोनांगोन बेखायनो अफ दानियावहाय ना एबो 62 एबो 62 होमबा जों बेखौ बानायनानै लाग्रो जों थोंजोङै जाहाथे
बानायना लाग्रोबाबो जाबाय नङाबा खनसेनो जोङो दुवासा दिहुनबाबो जाबाय 62 आरो 5 जों थोंजोङै सानजाबनानै दुवासा लाबाबो जायो बेखौ जोङो खनसे बानायग्रोबाबो जाबायना दा बेसेबां जागोन बेवहाय 62 जों खनसे बानायग्रोखानोसै ना जाहाथे जोंहा थाब जायो जोङो थाब जानायखौसो नांगौ नालाय ना बेयावहाय 31/5 into 5/6 of मा जागोन जोंनियाहाय दुवासाया 62 जों 5 सानजाबबा 0 जाय 30 31 310 जागोन बेना 5 सानजाब 20 से थाबाय 30 31 ना बेयावहाय जोङो 62 जों 5जों जोङो मा सानजाबनानै 310 मोनदों जोङो 62 जों गोजौनि नैखौ सानजाबनांगोन जोङो बा 124 जागोन बेना माने 2 सानजाबनै 4 आरो 2 सानजाबनै 12 बा दानख' 16 जों मा खालामनांगोन 5 सानजाबनांगोन मानो होनबा 62 जों 5 सानजाबनासो 310 मोनदोंना बा 5 जों जोङो 16खौ सानजाबगोन 16 जों सानजाबा जागोन बे 30 3 थाबाय ओरैजाय 80 ना दाजाब मा जागोन दानियाहाय बेबो जागोन 52 जागोन बेना दानियावहाय मा जागोन जोंनाहाय 31 5 सानजाब बा र' बाहागोनि 5 अफ मा जागोन बेयावहाय 310 जायोबा बेयावहाय 80 निफ्राय 55 माइनास खालामनांगौ 80 निफ्राय 55 माइनास खालामोबा बेसेबां जागोन बेवहाय 25 होमबा 25 125 निफ्राय जोङो 124 निफ्राय जों मा खालामगोन 25 माइनास खालामनांगौ जोंना 5 7 120 9 बेवहाय 9 ओरैजाय 11 निफ्राय 2 थांबा 99 बेवहाय 99 जाबाय बेना 99 होमबा जोङो 6 जों एखौ रानबा बेसेबां माने 6 जोंथ' जों रानला बेखौहाय 3 जों रानबा बेखौ 2 3 जों रानबा बेखौहाय 33 ना 33 दानिया 31 जों एखौ रानबा 10 ना 31 जों एखौ रानबा 10 5 जों एखौ रानबा 2 होमबा गाहायावहाय मा जाबाय 5 2 2 दङ ना बेसेबां जागोन बे 5 जों 2 सानजाब 20 जागोन ना 5 सानजाब 20 10 जों 2 जों 20 माबायाव मा थाबाय 20 गोजौआव मा दङ जोंनाहाय 33 माबा जागोन बियो 33 अपसन नाम्बार 2 आवहाय मा जागोन बेयो जोंनाहाय कारेक्ट एन्साराहाय जागोन बेयो ना 20 बाहागोनि 33 आवहाय नेक्स्टआव दानियाहाय बेवहाय जों बेखौ रानना लाग्रोनांगोन जोंना रानोबा मा जागोन जोंहाय 4 दाजाब लाथिख' जों लाथिख' रानबाय 5 जों जोङो 20खौ रानबा बेसेबां जागोन जोङो 4 दाजाब जोंहा 2 बाहागोनि 3 अफ बेवहाय मा दङ 1/4 आरो 1/5 आरो 1/4 ना 1/5 आरो 1/5 बिसोरनि दुवासाया मा जागोन जोंनाहाय 5 आरो 4 नि दुवासाया 20 बेयावहाय 5 जों मा सानजाबा जोङो 20 मोनो जोङो 4 जों गोजौनि 1 सानजाबा 4 5 जों जोङो 4 जों जोङो 20खौ मा सानजाबा मोनगोन जोङो 5 ना गोजौनि 1 सानजाबबाय जों दाना बेखौ मोनबाय जोङो ना जोंखौ दाजाबना लाखानो हायो जोंहा बेवहाय जेबो सानजाबिरि गैया ना दाजाबबो बेसेबां मोनगोन जों बेवहाय 8 मोनगोन दाजाबनायखौ दाजाबना लाग्रोनो हाया दे जोंहा नैजों अफ दङ नालाय ना बेखायनो जों अफखौ बानायना लाग्रोनांगोन होमबा 3/2 इन्टु मा जागोन बियो जिहेतु माइनास मा जागोन बियो 5 निफ्राय 4 माइनास खालामगोन ना होमबा 1 होमबा देरसिना माइनास नालाय माइनास जागोन बेना 20 बेसेबां जागोन बेवहाय 8 प्लास गोजौआवहाय सरि एबार मा जासिगोन माइनास जागोन प्लास माइनासजों सानजागोन नालाय ना माइनास प्लास माइनास होमबा 3 गैयाबा बेसेबां जागोन बेयो 40 बा दुवासेया मा जागोन बेवहाय 40 जों जिखौ सानजाबा 320 माइनास 3 मा जागोन गाहायाव 40 27 7 गोनां जागोन ना 7 गोनां बनायदो जोंहाय 320 निफ्राय जोङो 3 माइनास खालामनांगौ जोंना होमबा 7 17 307 317/40 होमबा अपसन नाम्बार 1 आवहाय जागोन जोंनाहाय दाना नेक्स्टआव दङ नेक्स्टआवहाय ना बेवहाय जोंना बोखाव खोन्दोआव दं बेयो ना बोखाव खोन्दोआव दं नालाय बोखाव खोन्दोआव थाबा जेबो नङा जोंहा मा खालामगोन नैबेखौहाय जोङो रानना लागोन जोंना रानबा बेसेबां मोनगोन जोंहाय 2 मोनगोन जोङो ना रानबा 2 यावहाय प्लास दं नालाय प्लास ओमफ्राय 2 दानख' दङ दानख' बेनिफ्राय सानजाब दंना सानजाबबा जोंना गोजौनि गोजौनि सानजाबगोन 1 गाहायनि गाहायनि सानजाबगोन दाना जोंनि बे राननाय सिनखौ मा खालामगोन जों सानजाब सानजाब खालामबा मा जायो नों उल्थायोना होमबा सिया गाहायाव फैनानै 4 गोजौ थांगोन ना होमबा 3 जों 4 सानजाबगोन 8 जों जोङो 9 दाजाबना लाखानो हायो 8 जों 9 दाजाबा बेसेबां जायो जोंहाय 8 जों 9 दाजाबबा 14 दानख' 3 जों 4 सानजाबा बेसेबां जागोन बेयो 12 बेसेबां जागोन जोंहाय 12 निफ्राय 14 निफ्राय 12 दानख'बा 2 बेयावहाय मा जागोन जोंहाय 4 जागोन बेना दाजाबबा जोंहा 4 जागोन 4 दानख' 9 बाहागोनि 1 अब्ला बेसेबां मोनगोन जों बेखौहाय बावफुङोब्ला
जे 3 बेवहाय 8 थाबाय बेयाव 32 दानख' 1 गायावहाय 2 बा 2 सरि नैयावहाय राननायसिमखौ जों सानजाब खालामनो हायो जोंना राननायसिमखौ सानजाब खालामबा उल्था बेयावहाय मा जागोन 31/8 * 1/2 गायाव 1 दं नालाय ना होमबा 31 मा जागोन बे 16 अप्शन नाम्बार 2 31/16 आहाय कारेक्ट एन्साराहाय जागोन आरो बेयो ना। दाना नेक्स्टआव दङ नेक्स्टआव मा दं जोंनाहाय नै जोङो राननायखौ बानायना लाग्रोनांसिगोन बेवहाय ना जा दानख'सिन दंखायो नालाय बेवहाय बेयो आलादा जाना दंखायो ना नैबेनिफ्राय जुदा जाना दंखायो जोंहा नैखौसो बानायना दानख'नो हाग्रोआ जोङो मानो होनबा अफखौ जोङो बानायग्रोनांगोन जोंना होमबा 4 0जों 0 दानबाय 4 जों 8 खौ रानबा बेसेबां मोनगोन जोङो 2 होमबा बेखौ जोङो दहाय बायदि बानायदो जोंना सिगांनि बायदि बानायबा बेसेबां मोनगोन जोङो 6 जों 2 सानजाबा 12 1 जों 13 2 दाजाब 2 दानख' 30 बेनिफ्राय 7 ना बेयावहाय 15निफ्रायसो दानख'बा बेसेबां जागोन बियो 15निफ्रायसो दानख'बा 14 जागोन बेना 3 सानजाबा 15निफ्राय जों 1 दानख'बा 14 गायाव मा जागोन 3 7 जों रानदो 2 3 जों रानबा बेसेबां जागोन बियो 10 बेयावहाय 13 2 दाजाब 2 दानख' 10 जों 2 जों सानजाबा बेसेबां जागोन बियो 20 ना 10 जों सानजाबा 20 दानिया दुवासेया मा जागोन 2 13 दाजाब 4 जागोन बियो 4 दानख' 2 सानजाब 10 सरि 2 सानजाब 20 40 जागोन बेना ओमफ्राय बेनिफ्राय 13निफ्राय जोङो 13निफ्राय जुदि सरि 13जों जोङो 4 दाजाबा 17 होमबा 40निफ्राय जों मा खालामनांगोन 17 दानख'नांगोन जोंना 40निफ्राय जोङो 17 दानख'गोन होमबा बेसेबां जागोन बे 3 होमबा बेयावहाय 23 दानख' 23 बाहागोनि मा जागोन 2 जागोन बेयो ना दानख' 23 बाहागोनि 2आहाय थारफिननाया जागोन बेयावहाय। नेक्स्टआव दङ बेवहाय जोङो नैबेखौहाय राननाय थायोबाबो सिगाङाव राननाय थायोबाबो जों बेखौ बानायनानै लाग्रोनो हाया जोंना मानो होनबा जों बेवहाय अफ दङ नैबे अफखौसो जोङो बानायनानै लाग्रोनांगोन आरो अफ माने मा जायो जोंहाय सानजाब जायो बेना सानजाब जायो आरो जोंनि बे राननायखौ जोङो मावफुंना लाखानो हाग्रोयो जोङो सानजाबसिन बानायोबा 9 गोजौ थांगोन 100आहाय गायाव फैगोन आरो नैबेयो ना बिनिया बेखौहाय 5जों बेखौ रानबा बेसेबां मोनगोन जोङो 5 ना 5 जोंहा दाना नैबे राननायसिमखौ मा खालामनो हायो जोङो सानजाब खालामबा 4आ गोजौ थांगोन आरो 5याहाय गायाव फैगोन दाजाब 3जों बेखौ रानबा बेसेबां मोनगोन जोङो 3 0जों 0 2जों बेखौ रानबा बेसेबां मोनगोन जोङो 5 ना 5 बाहागोनि 3 गोजौआवहाय 3 जाबाय ना बेयावहाय सानजाबबा बेसे जागोन बेयोहाय 5 सानजाब 4 20 बेयावहाय मा जाबाय 5 दाजाब 3 5 मा जागोन 23 बाहागोनि 5 अप्शन नाम्बार 3 आहाय बेयो ना अप्शन नाम्बार 3 आहाय 23 बाहागोनि 5 आहाय जागोन मानो होनबा 5 दुवासेया 5 जागोन मोननैयावबो गायाव समानखा नालाय ना बा 20 दाजाब 3 23 ना दाना नेक्स्टआव दङ बेवहाय ना जोंनि बे राननायखौ बानायग्रोना लानो हायो होमबा 4/5 दङ राननायखौ जों सानजाब खालामबा 8आ गोजौ थांगोन गायावहाय 5आ फैगोन ना बेयावहाय दानख' 5 बाहागोनि 7 दाजाब जोंहा बेयावहाय जोङो बेजों दाजाबनानै बा दानख'नानै जोङो दानख'नो हाया जोङो ना मानो होनबा जोंहा नैबे अफ दङलाय आरो बेवहाय अफ दाना जोंहा नैबेखौ जों सानजाब खालामदोलाय जोंना 3/2 जोङो सानजाब खालामनानै लादो एसे गोरलै जानाय बायदि मा होनो सरि 4आहाय जोंहा गायावसो फैगोन 5आ गोजौ थांगोन बेना 4आहाय गायाव फैगोन 5याहाय गोजौ थांगोन होमबा जोंनियावहाय 5 सानजाबा बेसेबां जागोन बियो 25 जों सानजाबा बेसेबां जागोन बियो 32 दानख' 5 बाहागोनि 7 दाजाब 2 15 बेवहाय अफ सानजाबा बेसेबां जागोन बेवहाय 8 15 ना 15जों केन्सेल खालामबा बेखौ रानबा बेसेबां जागोन जोङो 4 मोनबाय जोङो ना होमबा बेसेबां जागोन जोंहाय 32 25 दानख' 7 बाहागोनि 5 दाजाब मा जाबाय बेवहाय 1 बाहागोनि 4 थाबाय बियो ना होमबा दाना जोङो दुवासेया मा जागोन 25 आरो 25 आरो 4नि दुवासा ना 25 5 आरो 4नि जों मा खालामनांगौ दानिया दुवासा लानांगौ जों ना गायाव गोजौआव दं 32 दंमोन ना लिरफिननि 32 बियो दाना जोङो 25 5 आरो 4नि दुवासेया मा जागोन जोंनाहाय 25 5 आरो 4नि दुवासेया मा जागोन 100 ना 100 25जों मा सानजाबा जोङो 100 मोनो 4जों गोजौनि 32खौ सानजाबा बेसेबां जागोन 8 दिनै 128 माइनास 5जों मा सानजाबा जोङो 100 मोनो 5जों 20 सानजाबा होमबा 140 ना 140 दाजाब 4जों मा सानजाबा 100 मोनो जोङो 25 ना
अब्ला जाबाय बियो दानिया जोङो मा खालामदो जोंखौ दाजाबदो ना दाजाबो बेसेबां मोनगोन जोङो ओरैजाय 3 4 5 153 153निफ्राय जोङो 40 माइनास खालामगासिनो जागोन बे 13 13/100 अपसन नाम्बार 2 आवहाय जागोन बेना 13/100 अपसन नाम्बार 2 आवहाय आरो नेक्स्टआव दङ बेयावहाय जोंखौबो दानिया जोङो बानायदो बेबायदिहाय ना जेरैहाय बानायदों बेबायदिनो बानायदो जोङो 11 मा जागोन बेयो 2 माइनास मा जागोन बेयो 13/4 प्लास 6 माइनास मा जागोन 2 जों 4 खौ रानबा 2 जागोन बेयो ना जागोन बेवहाय 11/2 माइनास बेखौ जोङो 13/4 प्लास मा जागोन बेयो 4 ना एसे गोलावै बानायबाय आं बेखौ थोंजोङै बानायखानाबो लानो हाबायमोन जोंना बेखौ 4 जायोना मोनथिदो बे दुवासेया 4 जागौमोन 4 जों 4 16 बेबायदि जागौमोन बेना माइनास मा जागोन बेयो 4 ओरैजाय 4 जों 4 सानजाबा 16 16 जों मा खालामनांगोन 13 खौ जोङो प्लास खालामनांगोन बेसेबां जागोन जोङो 29 बिसोर मोननै 4 आरो मा खालामनांसिगोन जोङो 4 आरो 2नि दुवासा 4 आरो 2नि दुवासायाथ' मिथिखायो जोंना 4आनो जायो होमबा 2 22 दानख' बेसेबां जागोन बियो 29 होमबा माइनास 7/4 अपसन नाम्बार 4 आवहाय माइनास 7/4 जागोन बेना कारेक्ट एन्साराहाय ओमफ्राय नेक्स्टआव दङ व्हाट इज द भेलु अफ इखौ ना इखौ जोङो बिनि मान दिहुननांगौ बेनो जागोन 31/3 राननायखौ जों मा खालामनाय होनदों सानजाब होमबा 3 मा जागोन बेवहाय 5 बेनिफ्राय इनटु ब्रेकेटनि सिंनिया मा जोंहाहाय ब्रेकेटनि सिंनिया इखौ राननांगौ जोंना 10 प्लास 14 मा जागोन इयो 14/3 14/3 माइनास 1 दानिया बेखौ जोङो मावफुंना लानांगौ जोंना 3 जों 3 दानबाय 31 मा जागोन बियो 5 इनटु जोङो इयावहाय 10 निफ्राय मा खालामनो हायो जोङो 1 माइनास खालामबा 9 ना बा 9 जोङो 9 जों 3 सानजाबदो थोंजोङै 27 27 जों जोङो थोंजोङै 14 खौ दाजाबदो जोङो ना बेवहाय 3 जागोन जोंनाहाय दाजाबा बेसेबां जागोन जोंहाय 41 ना 41 दाजाबबाय 41 जाबाय होमबा 41 जों बिदिनो दाजाबाथ' सानजाबाथ' मोनसे 15 ना 15 जाबाय बिनिफ्राय 31 जों जोङो 41 खौ सानजाबनांगौ 31 जों 41 खौ सानजाबबा 1 1 बाथाय ओरैजाय 4 7 12 1 2 7 1 1 2 7 1 1 2 7 1 खौ जों दाना मा खालामदो 15 जों राननांगौ जोंना 1 2 7 1 खौ जों दाना 15 जों रानदो जेब्ला जों दाना 1 2 12 ना 12 7 1 खौ जों माजों राननांगौ नोङो 15 जों राननांगौ 15 जों 8 हरबा बेसेबां जागोन बियो 120 ना 120 71 71 बा 4 हरोबा 60 बेवहाय मा जागोन 11 होमबा मा जागोन 84 गथा 15 बाहागोनि 11 माने 84 गथा 15 बाहागोनि 11 अपसन नाम्बार 1 आवहाय कारेक्ट एन्सारा बियो दा दाना नेक्स्टआव दङ नेक्स्टआव मा दङ नेक्स्टआव दङ जिहेतु बेयावहाय ना जोङो सानजाबबा बेसेबां जागोन बेयो 4 जों 22 सानजाबबा 88 88 3 जों 91 ना 88 90 माने 88 ना 89 90 91 जागोन बियो ओमफ्राय 4 यावहाय राननायखौ जोङो सानजाब खालामथ'नो हाया मानो होनबा जोंहा अफखौसो बानायग्रोनांगोन नालाय ना जोङो अफखौसो बानायग्रोनांगोन बेखायनो जोङो बेखौहाय जेबो खालामथ'नांला जोङो ना होमबा बेखौहाय जोङो राननायखौ सानजाब खालामबा उल्थायगोन ना होमबा 2 जों 2 सानजाबबा बेसेबां जागोन बियो 4 जागोन जोंहा 4 बियो 4 जागोन 4 बेबो 4 जानाय 4 जों 4 मा जागोन होमबा केन्सेल जाबाय ना 4 जों 4 केन्सेल जाबाय होमबा 5 जों 4 सानजाबा बेसेबां जायो सरि 5 जों 8 सानजाबबा 40 40 जों 1 दानखौबा बेसेबां जागोन बेयावहाय 40 निफ्राय 1 दानखौबा 39 मा जागोन बेयो 39 मा जागोन बेवहाय जोंहा 5 जागोन बेना 39 बा जोंखौ रानबा बेसेबां जागोन जोंहा 13 मोनगोन जोङो ना 3 जोंखौहाय 39 खौ रानबा 13 दाना मा जागोन जोंनाहाय 5 जों 6 खौ राननो हाला जोङो ना 5 जों जोङो मा खालामनो हाला जों बेखौहाय 11 खौ जों राननो हालालाय अब्ला बेसेबां जागोन जोंहाय 91 बाहागोनि 4 राननायखौ जों मा खालामदों सानजाब गोजौआव मा जागोन बा गायावहाय 14 सानजाब मा जागोन बियो 13 ना 14 सानजाब 13 होमबा जोंखौहाय 13 जों बेखौ रानबा बेसेबां मोनगोन जोङो 7 हरबा 21 1 ओरैजाय 7 2 बेवहाय 7 थागोन 7 जों बेखौ रानबा बेसेबां जागोन जोङो 2 बा 5 बाहागोनि बेसेबां जागोन बेवहाय 8
8 बाहागोनि 5 5/8 हाय ना कारेक्ट एन्साराहाय 5/8 दानियाहाय नेक्स्टआव दङ बे अफखौ बानायना लाग्रोनांगोन जोंना अफखौ बानायबा जोंहा मा खालामगोन जोङो जिहेतु 1/2 आरो इयाव मा दङ अफ 25/2 दङ मा जागोन बेयावहाय 2000 ना 2000 राननाय बेनिफ्राय आरो इनटु 5/2 अफ मा दंबोयो 4/25 माइनास 5 दङ ना होमबा जों अफखौ जोंहा बानायना लाग्रोनांगौ बानायना लाग्रोयोबा जोंहा मा जागोन बियो 2 सानजाबा 4 जागोन बेना 4 जागोन आरो बेजों सानजाबा 25 जागोन आरो इयो 4 जागोन आरो नैबे राननायसिमखौ जों सानजाब खालामोब्ला उल्थायगोन बियो ना सानजाब खालामनाय लोगो लोगो मा जागोन बेवहाय 25 मा जासिगोन गाहायाव फैसिगोन आरो 4आ गोजौ थांगोन बेनिफ्राय सानजाब 4जों एखौ रानबा 2जों 4खौ रानबा 2 आरो 5जों एखौ रानबा 5 बाहागोनि 2 दानख' 5 जाबाय बिना दाना जिहेतु जोङो एखौहाय जोङो मा खालामनांगौ जिहेतु जोङो राननांगौ ना 5जों एखौ रानबा बेसेबां जागोन बेयावहाय 400 ना 400 बेनिफ्राय जिहेतु 25 जों बेसेबां जागोन बियो 25 जों एखौ राननांगौबा 25 जों 4 जोंहाय 100 ना 4 जोंबा 100 बेनिफ्राय 8 जोंबा जागोन 8 जोंबा 20 ना बेनिफ्राय 16 थांगोन बेना रांबा 16 थांगोन ना दे 16 थांगोन माने ना जिहेतु 4 जोंबा 100 आरो ओरैजाय 8 जोंबा 200 आरो 8 200 मा होनो 400 होमबा 8 8 16 जागोन बेना होमबा जोंखौहाय मा मोनबाय जोङो सानजाबा बेसेबां जागोन बेवहाय सानजाबा 64 ना 64जों आरो 2 सानजाबा बेसेबां जागोन बेवहाय 128 निफ्राय बादा दानख'बा 123 अपसन नाम्बार 2 हाय जागोन बेना अपसन नाम्बार 2 हाय 123 हाय ना फिनियावहाय दंबावो नेक्स्ट कुइसनावहाय ना बेवहाय दङ जोङो नैबे अफखौ बानायबानो जाबाय ना नोंसोरोहाय बेखौहाय कमेन्ट बक्सआवहाय बुंहरबानो जाबाय हमवार्क बेयो माने ना हमवार्क बेखौहाय नोंसोरो कमेन्ट बक्सआवहाय मा जायो फिननायखौहाय लिरबानो जाबाय जों फार्स्ट मा खालामग्रोनांगोन नैबे अफखौ मावफुंग्रोनांगोन ना बेनि उनावहाय जोङो नैबे राननायखौ बानायबानो जाबाय बेनिफ्राय नेक्स्टआव दङ बेखौबो नोंसोर बानायबानो जाबाय बेबो हमवार्क ना नोंसोरनि थाखाय हमवार्क जाहाथे नोंसोर न'आवहाय प्रेक्टिस खालामो ना जेसेबां प्रेक्टिस खालामगोन एसेबांनो हालांगोन आरोना आरो स्पिडाबो थाब जागोन माने SSC जायफ्रा GD होगोन ना बिथांमोननि थाखाय बे फुरा माने मोननैया फैखाथारो आरोना बेखौ मोजाङै लाबानो एकदम खम समावनो नोंसोरो बे मोननैखौ कारेक्ट खालामनो हागोन आरोना बेनिफ्राय बेयावहाय मा खालामनांगौ जोंहा अफखौ बानायग्रोनांगोन आरो बेवहाय बे अफखौ बानायग्रोनांगोन ना बेनिफ्राय मावफुंबानो जाबाय नैबे राननायखौ जों सानजाब खालामनानै जि मोनो ना बेनिफ्राय नेक्स्टआव दङ नेक्स्टआवबोथ' माखौ खालामग्रोनांगौ जोंहाय नैबे सानजाबा खालामना लाग्रोजायो ओमफ्राय नैबे राननाय खालामना लानो हायो जोङो बेखौ राननायखौ खालामनो हायो थोंजोङै बेखौ खालामबा 21 ना ओमफ्राय जेखौ रानबा बेसेबां जागोन 3जों जोङो जिहेतु द'खौ राननांगौ 2 मोनगोन जों ना 2 बेनिफ्राय 2जों जोङो बेबो -2 आरो बेबो -9 बा मा जागोन बेयो -11 जागोन बेना -11निफ्राय जोङो 5खौ माइनास खालामबा मा जागोन -6 जाहैगोन बेना -6 बेबायदिनो प्लास जों रानबा बेसेबां जागोन बेवहाय 5जों 9 जागोन 9जोंहाय 3जों बेसेबां जागोन सानजाब 9जों 4जों सानजाब बेसेबां जागोन 9जों 4जों सानजाबा 36 ना दानख' 45 बिदिनो बानायबानो जाबाय ना बेसेबां जायो दाजाबजों दाजाब बेसेबां जागोन बेवहाय 57 दानख' ओरैजाय मा जागोन बियो 51 अब्ला बेसेबां मोनगोन जोंहाय 6 एन्साराहाय ए जागोन ना 2 हाय ओमफ्राय बेखौबो बानायबानो जाबाय ना जि दङ बेखौहाय गोरलैसो बेखौबो कमेन्ट बक्सआव बुंहरबानो जाबाय कमेन्ट होबानो जाबाय ना बेनिफ्राय जुदि नोंथांमोनाहाय जायफ्रा चेनेलाव गोदान ना जायफ्रा चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामबानो जाबाय ना साबस्क्राइब खालामनानै होदो ना बेनिफ्राय आरो लाइक खालामदो ना शेयार खालामनानै हो बयबो जाहाथे नुयो ना सापर्ट खालामलायबानो जाबाय